लामाव जों बुद्धि खांखाय बेलेगखिनो हामनाय नोंनि बुस्थांगो नायदि तेबोके चिनि बुस्थांगो तेबोके बे मुंखायो दङ चिनि बिभिन्न चिनि महाराज नतुयै चिनि मिनि खेला थुङै दङ नायदि महाराज सावो महाराज नायो आइन पिटिबाय त्रिपुरा मत हासि बेसि जुट आरो चिनि पिटिए पाटाल कन्या बे तुकुनो जुट कुरुय जोंबो सिवब्ले नरबो जतन सिवै दङ जों बाहायके ओ टिपिएफ न बटिनि सावरो थांसा कतरनै थांसा कतर बबा बाहायके इंखा थांसा कतरनि प्रमाण बचनो बाहायके रिनाय पाँचजन प्रार्थी बेसामा बायदि चिनि महाराजनि मुक्ति हुनायब अरन चिनि परिष्कार नायदि दिनि चिन्ह डायमन्ड चिन्ह जों सिलिया डायमन्ड कामनो हिन आबो बायदि चिनो बरफ फार नरब थियोगै माने दिबा आबो नबाने ताखौ सोंना आं कयदा मुसुंगो अमरंनो जत जों बादुय चिनि ए गेटार त्रिपुरानो बाचिनि 10 नं कुलाइसा पावरनि कैंडिडेट चिनि अनुमेश देबबर्मानि चिन्ह आंद्रस चिन्ह जों गोबां भोट बाय गोप्लाय खायदिनो आंनो जतनै थिनिनो अनुरोध साव खापांनि पाब्लिया हामजा मुया फारय आनि कक्तिकासो सामानि अरन पाइखा आइएनपिटी ताइ राजानि मथाय ब्लकतो बरफ दफाय ब्लकतो आसु साइनानि ककपारिका दर थां प्राय आनि बाबानि बयस होननाय अ बरफ जखन जों थांगा भुबग्रानि जे फ्लेक्स तुयै आबरफ जोंनो बिसास खाइया आजुग्रानि फाटारो माने बारेन्दाव जखन बारेन्दाव जों बजालाय दंगा आबरफ न बिसिङाव थांनाय नायथक लायै क्यालेन्डाराव रिजार्भ जोंनि महाराजानि अ सामप्लि अ फटो आबो नायथक है बराजा रावै कायसा फाइल तनजा माने बेलेगेनो भुबग्राना हामजागो फाइल तननानि परे चिनि अ फ्लेगनि मारिनो अदंया नायका नायमानि परे चिनि भुबग्रानि जे जों बेनार आबो लुगै बनि फुटुबाय अदं मिलिरिका मिलिरि मानि परे ए मनो ठीक फाइदे तुइनं फाइदे अ बरफ अरनि जारा एलेकानि आनि लगे थांनाय आ बरफ बुमुं सुयै चिनि कैंडिडेटनि बिसिंति रनानि अंथं जों जिदिमानि लगे लगेनो अ बरफनि नगो बिजित माखायनाय कारण बेलायनो भुबग्रानो बो हामजागो फुटु नायसे जों आसुग्रानि रिओ मानेनो आं साइमा कारो कुनु दल थांनाय बानो बने आरो अयनो पार्टी भोट मायले आं क्लियर भाबे आं रंगै मान खाता खौ दाइ बुकसो आउन भाबे आबाय गोबां मदाल दङ चिनि लगे हिन्नाय आईपीएफ नि खायमानि परे भुबग्रा दल फायै कयेक दिन बिसिनो अमल देबबर्मानि मुङे बिब्रान टकलायगा चिनि तुषार देबबर्मानि मुङे कैंडिडेट यारोनि 50,000 रां क्लामै कुनु मेन्डिया बर सामुं खलाइलिया हिनै ओ दिनि आईपीएफ नि लगे हायला हाय उपलो कारजा आबरक से दालाल ताकुताय बुकसो आमदर आमने संग क्लियर भाबे ए मेसेज रनान मुचुमो जुदि आमने संग बिसार जुदि चाइ लंगाय चिनि कैंडिडेट बसका मतमो तुषार का दिन बुफरा 50,000 होगा ताई बुफरा 50,000 तुषार चागा अब प्रमाण बाफुंनाय जों ताकुताय बुकसो आमदरे ओ दालाल निको रमरका खानानि दफाना जुदि सय हामजा कांगाय रामनि प्रश्न करै निजी याते बाय हिमै कामी सिनि कर्मीर अनेक हिमै दङ जों नुबै दङ कियाबा जों एक जायगा ब्रह्म साहित्य रिंले पताबो काम कारणे दफाना सय हामजानि प्रमाण कामियाव ताकुताय बुकसो आमबगै जों यूनिटी न सबाइया जों जुदि थांसा करि कांगाय चिनियाव हमाया चिनियाव ग्रेटर त्रिपुरा माननाय जों आंगो थाबाय थाबाय ताकुताय बुकसो जों थांसा न जोंनो फियनाय यूनिटी न जोंनो काहामो सब दुइफायनाय आंगो ताकुताय बुकसो सुदु तुषार नि बुमुं तिया आनि बुमुंगे अनेक ब्रक सानाय खरकसा प्रेमनर मोलसो कैंडिडेट नि एजेंट बनियारो पकेटराम गोबां तुयै वार्कार नो रांरिया वै ब फरसक लाय गायनाय रंग थानिबो ब्रक स्पेट थायनाय ताकुताय बुकरो सो आंगो हुसिया अ जरा ख्रै अ जरा पमनो जों मावा सुनाय ताबो अनेक जन थकी दङ पन्चायत जे
2011 ni census abo je tongnai sisi data abo no tui para kami thangai borok jiuti king thaika aro gobang ma BJP tai IPP neta rok JRS rok ni utun thangai norong chungno ukenai norong ni jiuti king anja ini bani oi tini gobang ma chini loke himnani muchung nai rok porjonto tabo usuli tong ta kotai bukso abni bagai sabdan chongkili o bazar soba madhome nok kami thangai message mari nai চৌচিনি বুবাগ্রানো ই 2021 ই এডিসি চমমারিও কেউ কথা আপো গালিয়া কাপুতাই কুসো আপো প্রমাণ পাই গছো থামাই 20 তারিখ আমবাসাও প্রমাণ পাই নি কথা কাপুতাই কুসো আপনি বগে ফাড়ি ফাইনাই 6 তারিখ এপ্রিল 2021 পুং 7:30 নি বিসিনো থামাই পোলিং সেন্টারও থামাই আনারস নিজে মারিও ভোট সেবই চিনি ও 10 নং কুলাই চাম্পা হনি ক্যান্ডিডেট মানগনাং অনিমেশ দেব বর্মন ভোট गोबां परिबेखौ प्लाइखै जयजुक्त खालामनो आरो समथायनानै बयबो आसलनि सभानि गरम थाका जतन खुलुमका हामबाय